बोलनांगौ जामायसोमोन नै अबस्था बोहैलांजोब्बाय सिंखि ओरै हाबलांजोब्बाय देन्जार गोलोमखायो नै खोमा होननानै बे जाखांजोब्बाय नोंसोरो आंनो दोनासै साल्ला मेंजोब्बाय आरो ना जामायजोमोन ओमफ्राय हेलौ जामायजोमोन वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल आंनि बे फिसा इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय आरो ना आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव गासिबो मोजाङैनो दङ आंबो जोबोर मोजाङैनो दङ आरो ना बिदिब्ला नोंथांमोना आंनि बे फिसा ब्लगखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामलां आरो कमेन्ट खालामलां हानायमानि शेयार खालाम आरो ना जामायजोमोन दायो बिदिब्ला आंनि ब्लगखौ नायलांबाय थादो लाब्रा ब्लगखौ थुदो बिदिब्ला बिराद सान्दुं गोसा आरोना नै गाइसमोन एकदम बेसेबा जामायजोमोन नै मार जोंख्लाबलायनाय सान्दुं माने ओंखारनोनो हाया नै बेसेबा सान्दुं गोसाथार थानो हायाखै मार सान्दुं बाराबो एसेल' बारबाय थादो दसेल' बिफां बिलाइफोरानो मावनो नागिरा नै दासो दसे फैलायबाय बारा आं साया सिं सिं हाबसोगासिनो आरो ना गाइसमोन नै सान्दुंआव फैबानो बेसेबा सान्दुं बेसेबा गरम आरो ना मार सान्दुंखानै आं जेखि मेखि थाबथिंगासिनो आरो मानसियानो गोलोमजोब्बाय आरो ना बेसेबा सान्दुं गोसाखा आयौ न' सिङाव थानानै आं दिनै ब्लगखौनो खालामबाय थागोन होननानै सानदों आरो ना जामायजोमोन नायनाय बेसेबा गोलोमजोब्बाय नै थानोनो हाखाया माने ओरैबायदि गरम आरो ना आं थानोनो हायाखै फेनाव थाबाबो गरम ओरैनोबाबो गरम भगबानासो मिथिगो आरो ना आंल' गरम नङा दिसुना जामायजोमोन नोंथांमोनाबो गरम ओरैबायदि माने सान्दुंआनो एखेखा नङा होमबा बयबो गरम मोनदों आंल' बिदि बुखिबाय थानानै मा जानो नङा होमबा जामायजोमोन गरमाथ' बयबो मोनखादों आरो ना बयबो गरम मोनदों आरो ना जामायजोमोन आंल' बुखिबाय थानानै मा जानोसै ना बयबोहा एखे मखै हाबसोबा जेनेबा साया मोनगोन मखै थाखुमाबा खान्थि मोनगोन बिदि जागासिनो आरो ना आङो ना जामायजोमोन नै सान्दुंआनो ओरैबायदिखा माने सान्दुंदोनो नै बानलुफोराबो जानिया बानलुआनो नै फांसेबो मोजां गैलाना लथ्रायजोब्बाय नै बेयाव बानलु खेबजां इमान थायदोंमोन जि साफानो आरो ना जामायजोमोन ओमफ्राय गैला नै बेसेबा लथ्रायजोब्बाय थैजोब्बाय फिथाइखौ खायै जाजोब्बाय आरो ना नै फिथाइयाबो नै गुफुरसोमोन आरो ना नै जामायजोमोन नै नायनो हागोन नोंथांमोना बेसेबा साफा थायखादों नालाय ज्रावनो ओमफ्राय बानलु खेबजाङानो नै लथ्रायलांबाय ओमफ्राय नै इयाव बानलु गोसोम थायदोंमोन आरो ना नै बानलु गोसोमानो माने कालारानो गुफुरसो जालांबाय जानिया सोलायलांबाय आरो ना खायमासो जाबाय ओमफ्राय बानलु खेबजाङाबो अबस्थायानो गैया नै फिथाइयानो जि गोरलै टेपा जाबाय माने बिफाङानो लथ्रायलांबाय नै थाइसाबदोंमोन मालाय नै बेसेबा थायना जाखांबाय आरो ना जोङो दायो ओरैनो बोरायहांनायनि थायनायसै आरो ना बिफां लाइफां बिबार फुल गासैखौबो सान्दुं अखायानो जाख्रेबजोब्बाय आरो ना गाइसमोन जामायजोमोन आं अबस्था गैखाया सान्दुंदोनो माबा मबाइलखौनो जेन अरखियाव दिखांना दोननाय साराय गुदुं बायदि जालायदो आरो ना जामायजोमोन एकदम माने थाव होबाथाय एकदम दुंलायलायगोन बायदि जादों आरो ना मबाइलानो बेसेबा गुदुं जादों आंनिया गरमदोनो एकदम सान्दुं गोसाजों लाबथिंबाय थानाय जादों ना लोगोआव लाबाबो गरम जायो मबाइलानो दोनबाबो गरम जायो मा खालामबावनो उपाय गैया जोंहा स्प्राइट लाबोदोंमोन आरो ना जामायजोमोन नै फ्रिजबो गैया नालाय दैयावसो दोनदो आरो ना नै सासेनि जखनल' आरो ना जोंहा सेंग्रा बिबनांनो दोनदो आरो ना इखो जों लोंखांबाय ओमफ्राय दै गुसुआव सोमना दोनदो आरो ना नै दैया बिराद गुसु आरो ना मटरनिफ्राय बेसेबा गोबाव थांगार होननानै माबाना दोननाय आरो ना फ्रिजबो गैया नालाय खफा गोरा मारिनायावनो सोना दोनबाय आरो ना माने मैया आंनि जोनोमगिरि मा फैदोंमोन आरो ना बिमा आंनि नै बे जेन्थ'खाखौ बिहरदो आरो ना आङो गाइसमोन जामायजोमोन नोंथांमोनाबो ला गरम बोथोरावनो जेसे हायो एसेबां जेन्थ'खा खर'आवनो ला जा आखायावनो जा ला आरो ना जामायजोमोन खर' लायोबा बिराद थान्दा जायो आरो ना मानसिनि खर'आ माने थान्दायै थाबाय थायो आरो ना जेन्थ'खा लाबा ओमफ्राय जोंनि बेयाव जेन्थ'खा गैया बिनिखायनो आङो बेयाव मानियाव बिहरदो आरो ना जों न'आव ओमफ्राय बे हायाव गुसुआव गारना दोनदो आङो मैयानो लाबोदो ओमफ्राय आङो देनो सोलाबाखै आरो ना मैया मोनाबायना ओमफ्राय आलासि थांनायानो मोनाबाय ओमफ्राय देयासै आङो थांनायानो मोनानायनि आं जेन्थ'खाखौ देयाखैमोन आरो ना जामायजोमोन आङो दायो बेलासि देसिगोन ओमफ्रायो गाबोन फुङाव खर' लासिगोन आरो ना जामायजोमोन आखायावबो लागोन आखायाव नै जोबबांबायना आंनिया खारांबाय नै गवांबाय ओमफ्राय आखायावबो लागोन आरो ना आङो ओमफ्राय आं दायो देगोन मैया आलासि फैदोंमोन नालाय आं देनो टाइम मोनासै मोनादो माने बेलासे माने इसोरो आलासिफोरा 4थायावसो थांदों नालाय ओंखायनो आं देनो मोनासै दायो देसिगोन आरो ना नोंथांमोना आंनि जेन्थ'खा देनायखौबो नुलांगोन आं खोन्थिलांबाय थागोन आरो ना बिराद मोजां बार फैदो आरो ना बार नांफैदो जामायजोमोन ओंखायनो खिजा फैदो आं खोरखिजा बार नांफैदो बिराद आरामनो आरामैनो दंफां बिलाइफोरा मावजोबदों ना इनो बेसेबा आराम बार फैदो आरो ना सिउ सिउनो खोलो खोलो बारदो आरो ना थान्दा इखिसो बेसेबा थान्दा बार बारदोहाय मा खालामदो मा खालामदो नोंसानाव फैदो आङो नोंसोरखौ नायनो बा इसानि कटकटिया मालाय अबे बरफआ नोंसोरखौ बरफ जानाय नुनानैसो फैदोंमोन आं बरफ मोनजागोन खोमा बिपासाया ससे होगोन खोमा होननानै अबे जाखांजोब्बाय नोंसोरो आंनो दोनासै साल्ला गरमानो लाजाखाला गरम बोथोरखाय आङो गल्ला जानो होनना गल्ला बिहरदोंमोन आरो ना हासबेन्डनियाव गल्ला लाबोदों र' आं जानोसै दानिया थान्दा थान्दानो बहायसो थांखो नोङो
गल्ला जानोसै खैथा लाबदो मोननै नों जागोन ना जाया गल्ला जानोसै आं जामायजोमोन गल्ला लाबोदों गल्ला हासबेन्डआ नै फिसा फिसाथारसो खोना मोननै लाबोदों आरोना आं बिहरदो गरम बोथोरखाय मा जागोन मा मागोन गल्ला जानो बिहरबाय आङो दायो आं जानोसै आरोना टेपा टेपा रोसिबो लाबोयाखै इयो साव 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 ओइ गल्लाया आं खेवबाय जानोसै माने इमान गरम ओंखाम संनानै बेसेबा हां थोन थोन जालायबाय गल्लायाबो मोननैल' लाबोदों नै रोसिबो गैया माबो गैया नै गोरान रान थान्दा रोसि जानो होनना रोसि लाबोनो होबाय आङो दा इखौलाय अख्लानासो जानांसिगोन आङो ओमफ्राय सिंग्रा जानायानो साबसिन जागौमोन दस' रोसि गैया मुं गैया लाना फैदो साला नै रोसियानो गैया गोरान रान लाना फैदो जानोसै आं जानो जाया नै जानोसै आं खनसेनो सोजाखागोन इमान टेपा टेपा गल्ला लाना फैदो थाइबा थाइबानिल' खोमा जानोसै दे लुगैनाङा गरम बोथोरखाय जानो लुगैना बिहरबाय आं गोदैसो नोंसोर जानाङा बारा हाथाय सेवो जानोसै रोसियानो गैया गोलोमनाय अबस्था गैया गल्लाया बुस्थुआ बाय थान्दा जायो आरोना गल्ला जाबा गरम बोथोराव सान्दुं गोसायाव थाबायथिं गल्ला जादो नै सान्दुंआव फैनासो जाबावलायो डेन्जार मार गरमखा रोसि गैया होननाया मानोथो गदो मोनसेखौ गब जाबाय ओमफ्राय मोनसे एसे गिदिर आरोना नै गिदिर बाहाय ओंखायनो इखौ अख्लाना जाबाय आं सान्दुंआवसो फैना जाफैयो आङो नै सान्दुंआ इनो बेसेबां गोसायनो रोसि गैया होननाया रोसि ओंखारदो बेसेबां गरमखा ओंखायनो थान्दा थान्दा जानो लुगैना बिहरदोंमोन थान्दायानो नङा गुदुंसो रोसिबो गैया जामायदोंमोन नै जानोबा सोरबा नोंसोरबो जा गुफुर गोजा नङा गोजाखौ जा दाम गोसानिखौ लुगैदों फैखायो आं हारसिं जाजोब्बाय गरमबाबो खारग'वा थान्दाबाबो खारग'वालै जामायजोमोन हिनजावफोरनि जिबन मा खालामनो गेसाव संबाय आं दिनै ओंखामखौ मानोलाय एसे गरमावलाय गासैबो जागोनखौनो हारसिं खस्थ' खामै संनोलाय अरावलाय ना जामायजोमोन गेसावनो संनांगोन खट जालागि दा जा ओंखामा गोदौबाय र' नै ओंखामा गोदौगासिनो आंनिया नै दैयासो नांबावगोन खोमा एसे खम जाबायदां दैया गरमबाबो बेनो थान्दाबाबो बेनो एखे गरमाव गरम होननानै ओंखाम संनो हाया थान्दायाव हा गानो हाया सेन्देल खुनो हाया होनना ओंखाम संनो बायो मानो होनबा इसुङाव सेन्देल सोआ जोंहा आंना गरम बोथोरबाथाय खि खना गिदिंनायानो जोबा आरोना जामायजोमोन मोनगोन मा जाबा मोजां मोना एकदम माने गल्ला थरनै बिहरना जाबाय आङो ना जामायजोमोन दायो ओमफ्राय काबुलि बुट सोमना दोनदोनो काबुलि बुट फिसाया आरोना गोदोरा नङा फिसायासो सोमना दोनदो आङो थान्दा थान्दा जानो ओमफ्राय दैखौ लोंगोन होनना सानबाय माबा बुटखौनो सुखुवालासिनोसो सोमना दोनफ्लांबाय आं लोंजालायो बुटखौल' बोखांना जासिगोन दायो आं ओमफ्राय जोंहा दिनै जेबो मैगङानो गैया आरोना दालि आलुल' संसै आरोना थान्दायानो गैला गुदुं जाजोब्बायो बिबनाङा जोंहा दाबो फैया बहा थांना थाहैदोंबा जागाखौ उनथिंनि जागाखौ बाददोन आरोना जामायजोमोन आं बेखौल' बुंनो सानदों दि गोबां मानसिफोरानो आंखौ मानो पेल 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 बेल बुखि होनना आंखौ मानो रायबाय थायोलै साला आं थैज्रोम रायलायनो गोसो जाया मिथिगोना आं मोजां मोना जामायजोमोन जेसेबांनो गरम बोथोर एसेबांनो औवानि गिसिब दासिब गय थुखनानै गिसिब सिब ओरैबायदि थान्दा माने सानानो जेनलांगोन आरोना दालि ओंख्रि संसै नै दालि ओंख्रि जामायजोमोन जेबो गैया दिनै सुनिबार जेबो मोनजाया बावै जोंहा फादारनिल' आलुखौबो लाबोदों दरथामल'थार ओमफ्राय बेसेबा गिदिर आरोना बे आलुआ दरथामल' नै दरथामदो माने सेरसेनो आरोना गायसिमोन जामायजोमोन नै आलुनि अबस्थाया नै आलुआ ओरैबायदि गिदिरखा आरोना नै दरथामदोनो सेरसे जादों सेरसे संसै नै जामायजोमोन ओमफ्राय आलु बेदर नै आलु बेसेबा गिदिरथार बेखौनो संनोसै सिथासो दालियाव होनोसै आरोना जेबो गैया दिनै सुनिबारसो ना जेबो मोनजाया थाइसे हाखावनोसै आं फिसाखौनो भाजा बेवनोसै ओमफ्राय बेखौनो ओंख्रियाव होनोसै गोदै जायो दालिखौ माबाखौ आलुखौ सिफ्लेनाङा आरोना दालियाव मार गोथाव जायो गोदै जानो मोजां मोनो दालि एवफ्रामनायखौनो भिडिअ लानो बावदो आं नै जामायजोमोन दालि एवफ्रामनायखौनो भिडिअ लानो बावना थादो दासो लाबोबाय ओमफ्राय हासिगोन खोमा र' बाय थान्दा जासिगोन इनो बाय मुदा एसे सोलायबाय इनो ओइ खासेया मालाय मायबा खालामबाय दं बुरजादो जोंहा दिनै थोगि होदोंमोन आरो नायसा नैयाव आइ लाहोदोंमोन ओमफ्राय जों मोनजायाखै जों जायाखै थोगि जायाखै जा ओइनो खुन्थायाव थाखोमाना नायबाय दङ ओइनो
खुन्था थाखोमाना दोङो खासे मानसि बा मा नायसोदोलै मा नायसोदोलै ओइ जामायजोबो नायनाय माबायदि जेन बमा गावबायनाय रखम बोरै खारदो मबाइल लाना फैनाय लोगो लोगोनो जि लेथ्रा मानसि इसोरो थैगोन हा इसोरदो बेथोनबो नै मानि प्लेन बिफाङा सासे नो खांग्रां खुंग्रुंलायनाय ताला खुलिना फैदो इनो थाखुमादो इनो थाखुमदो मानसिया इनो थाखुमदो इनो हा बोलो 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 इनो थाखुमादो बिराद गियो इसोर मबाइलखौ माने केमेरा खेबजानो बिराद गियो जामायजोमोन जेने थेने गरम बोथोरबाबो गरमबाबो खस्थ' मस्थ'यैबाबो संनानै जेन थेन मोनगबाय आंना भाजा ओंख्रि गासिबो नै नोंथांमोन देखायनोसै आङो माबा खालामबाय आरोना मा होनो आलुजों बुद भाजा एवबाय नै आलुजों बुद भाजा आलु आरो बुद बेनिफ्राय दालि संबाय आरोना ओमफ्राय नै बाव दङ बेनो जाहैबाय दालि जहल नै दालि जहल संबाय दालि जहला नै गथा सिङाव आलुबो होदों आङो आलुबो होदों नै जामायजोमोन दालि जहल इनिफ्राय बुदजों आलु एवनाय इनिफ्राय नै बुद गोथां बे जाहैबाय बुद गोथां नै बुद गोथां बुद जादों आं नै गोलोमजोबदों बुदबो जाब्बाय आं मोनसे गोथां नै बि सान्द्रियानो जाहैबाय मैया आंनि बाबाजों माजों लाबोदों आरोना मा होनो माइरं सालिग्रा सान्द्रि गैयिनि गुबुंसो जादों ना गेसेंसो जादों मिथिला आरोना नै जामायजोंमोन नायदो नै मादो बाबाजों लाबोदो ना मैया आं दै गांदो दै लोंनि र' दै गांदो गांगाबाय दासो खान्थि मोनलायदो दै गांगानानै आंनि ब्लगखौ नायनानै माबोरै मोनदों जामायजोमोन मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम हानायमानि शेयार खालाम आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबसक्राइब खालामना ला आरोना जामायजोमोन आं नोंथांमोननि सिगाङाव जेब्लाबो लाब्रा ब्लग लाबोनो नाजाबाय थागोन आरोना आं दिनै सानजौफुनि ओंखाम संनायनिफ्राय सानसे मोनायालागि ब्लग बानायबाय थागोन आरोना जामायजोमोन इनिफ्राय मा मावलांखो आं खोन्थिलांबाय थागोन आरोना नोंथांमोना नायलांबायल' था दाहाय मोनायालागि बानायगोन आरोना आं ब्लग जामायजोमोन नै जामायजोमोन दायो आङो दुगैखांबाय आरोना साथि बाथौ लिरनोसै आरोना आङो साथि लगायनोसै नै साथि लगायनाय ड्रेस गानबाय नै गुफुर ड्रेस गानबाय आरोना आं दायो बाथौ लिरनोसै जामायजोमोन नै दायो आङो बाथौ लिरनोसै दुगैखांबाय नालाय दायो माबा जाबाय आरोना 5ता जासिगोन आरोना जामायजोमोन थेवबो सान्दुङानो खाराखै नै ओंथिया बिराद सान्दुं नांदों आरोना नै गोमो नुलायदो सान्दुङा दायो बाथौ लिरदोनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जामायजोमोन आंनि ब्लगखौ लाब्रा ब्लगखौ नायलांबाय था बेफोर जाबाय थुलुंसि बिफां नै सोरनोबा नांगौबा अर्डार होनो हागोन आं हरगोन बिराद बुरजा दङ जोंहानाव नै जोंनाव बिराद बुरजा दङ आरोना जामायजोमोन बिदि आंनि जेन्थ'खा देग्रा अन्थाया नै आं बेयावनो देयो आरोना बेनो आंनि जेन्थ'खा देग्रा पात्तायानो इनो आरोना जामायजोमोन आं दायो इयाव जेन्थ'खा देगोन आरोना नै जामायजोमोन जेन्थ'खा देलायनोसै आंहा नै जेन्थ'खा देलायनोसै खर' लानो गाबोन बासिदो आं नै माबा लेथ्रा काक्रेल मानलानाय माबा मानलानाय बेन्दों दंजोबो आरोना ओमफ्राय बासिदो ओमफ्राय कारजिबो थाइसे लाखाबाय नै ओमफ्राय बाल्थिङाव दै लाखाबाय आखाइ सुनो सिना लाखाबाय रोदा रोदि दंसो आरो नै देलायनोसै आरोना आंहा गाबोनो खर' लानो देनोसै आं एसे सुस्र'नांगोन आरोना नङाबा बिसा मानलानाय गानलेट मानलानाय लेथ्रा थायोना नै बेफोरो एम्फौ फिथोब माखायानो नै एम्फौ फिथोब नै ओंखायनो सुनांगौ आरोना सुनानै देनांगौ भेन्दि होफानो मोननायबा मोजां जागौमोन जबा बिलाइनि बिबारनि बिलाइ होफाबा मोजां जागौमोन आरोना ओमफ्राय नै इयाव दोनसिगोन आं नै इयाव दोनगोन जायखिजाया मानसि फैनायखौ नाहरदां कारजि हाखावना लानोसै जाहाथे आसुगुरा गोसोम जाया आरोना बिलाइनि गोथां सेगा नाङैनि आरोना जामायजोमोन आं दा नारें थाइसे हाखावना लानोसै नै नारेङाबो जोंना बिगुर जाजानायमोन ओमफ्राय बेगर जाबाय नै नारेङा आखाइ हुना लानि आखाइ ओरै बुंसै आरोना आसुगुरखौ नै आसुगुरा नाबा जिनिर जागोन ना गुफुराव गोसोम हाबसै माने सेकनांजोबगोन ओंखायनो एसेमान बुवा जानो दैया एसेबाबो लेथ्रा नङा दैया साफाखा माने एसेबां बुलायनाङा आरोना सिगां लानाया नै आंनिया नै
सेबनांगौ आरोना नङाबा दैलेले जायोना सेबाबा दैलेले जायो जामायजोमोन नङाबाथाय देनाया सिद्दावजोबगोन आरोना माने ओंखायनोथ' जि मोजां गाननानै देनो हाया आरोना जेन्थ'खाखौ नै आं दा इखौ होग्रोना लाबाय इखौ देग्लिग्रोनोसै आरोना अन्थाइजों माबा फाथै बिलाइ गोरलैखौ होनांगौ जामायजोमोन आखायाव लानोबा मार कारा नाङो आरोना ओमफ्राय आं दा इखौ खर'सो लागोन नालाय आङो फाथै बिलाइ होला आरोना आं दा इदिनो मखै दैयोमोनलै इथिं ओरै देग्रायानो बाहाय खस्थ' जानाया नै बोरैबा देमखोना नै दावदाव बोरैबा ओमफ्राय देनो खस्थ' जायो ओरैबो डिस्टार्ब जादों बाहाय आं दा देग्रोनोसै आरोना नै आखाइ फारनै देलायनांगौ पात्ताया नावमान गेब्लेग्रोबासो मोजां नुयो आरोना बाहाय गेब्लेग्रोनांगौ होमबासो थारमाने उननो हायो आरोना पात्ताबाबोदि उनबानो गेब्लेयो नङा आरोना बाहाय माने देग्लिग्रोना लानांगौ होमबासो गेब्लेयो मार्बल नांगौ जामायजोमोन नै अबस्था बोहै लांजोब्बाय सिंखि ओरै हाबलांजोब्बाय देन्जार गोलोमखायो नै इसे मिहि जाबाय आरोना नै गेब्लेहांबाय आं दा इखौ उनग्लिजोबबा गोबोरखि मिहि ग्लेब जागोन आरोना नै अन्थाइआ बिदि देदो आरोना आङो बे अन्थाइजों गोलाव लावनो ओइनो गन्थंखि आंना गोहैगासिनो ओरैबायदि दैमानि दैया जेरै निजोरा बोहैयो ओरै बोहैगासिनो आरोना नै ओमफ्राय नै जेन्थ'खाया नै मोजां नुदोंना नुवाखै मिथिला आरोना एकदम बिराद नांखायो नै दसेनो खनसेल'सो देगासे गेब्लेबावाखै नै इयावनो इदि जाबाय आरोना ओमफ्राय इखिजा नांथ'वाखै इखिजा आङो दा इखौ उनगासिनो आरोना नै ओरै उननांगौ एकदम मेंसोगारो आयौ बेसेबा बोलो नांगौ ना नै दायो आं उनदो आरोना नै जामायजोमोन नोंथांमोना नायदो माबायदि उनो आङो पात्तायाव नै एकदम गेब्लेजोबगोन आरोना इयो आं इखौ मिहिथार खालामगोन खर' लागोनबाबो आं एसे मिहि खालामगोन आरोना एकदम मिहिथारबासो माने खानायाव सिथाबा आरोना एकदम आराम नांखायो कालार आयै हाबाब गोरोन्थि नै बिदिनो आरोना आंनिया थं गैथारा मावनायानो दा आङो मेंजोब्बाय आरोना जामायजोमोन ओमफ्राय गेब्लेनायखौ खोन्थिजोबनो हानाय नंला आं दा दिनैनि थाखाय आंनि लाब्रा ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगो मोनलायसिगोन नेक्स्ट ब्लगाव बिदिब्ला जामायजोमोन टाटा बाय बाय